Hello logofer, good evening to you all logofer. Diनै गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ बा सिगांनिफ्रायबो बुजिबाय जानो हागौ बा खोनाबायबो जानो हागौ सिगांनिफ्रायनो आं बेखौ बुंथ'ला लोगोफोर माने नोंथांमोना खोनादोंबाबो खोनायाखैबाबो आं नोंथांमोननो फिन खेबसेबाव खोन्थाहरनाय जाबाय आरो ना मानो होननानै बुङोबा सोरबाबा मिथिदों सोरबाबा मिथियाखै जानो हागौ ना बेखायनो खोन्थाहरनोसै आरो ना आं लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेनो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे गोदान बड'लेण्ड माबा ओंखारदों आर्मि ओंखारदों माने अस्त्र लाग्रा ओंखारदों आरो ना सिलाय लाग्राफोर माने गोदान आरो ना बिसोरो माने बड'लेण्ड डिमान्ड खालामनो थाखाय ओंखारदों आरो ना बिसोरो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखौ बुंबानो जाहैबाय जे बड'लेण्ड डिमान्ड खालामनो नागिरदों जे खालाम नंगौना नङा नाथाय सिगांनि बायदि बै एनडिपिनि समाव जेरै जाया माने हमलु हमला बेफोरबायदिनो अपारेशन आर्मिफ्रा बेफोरबायदिनो मोना गुना न' हाबनानै लांलाबायाबानो जाबाय आरो ना गावथारहैयाबानो जाबाय बिदिबो जायोना लोगोफोर माने सरकारनि बेथ' माने बेरेदि मावनाय जायोना बेखायनो माने साबधान आरो ना जोंनि बर' हारिया बेफोरबायदि गोदान पार्टि दायोबा माने अनेक गिख्रंथाव आरो ना गिथाव बाथाव आरो ना मानो होननानै बुङोबा सासे मानसिनि थाखायनो साफा सानै मानसिनि थाखायनो बै माखासेयाबो माने ओरैनो पानिशमेन्ट मोनो आरो ना बेखारावनो माने बिसोरो दाय गैयालासिनो दाय खालामजागोन आरो ना नै बेफोरबायदि लोगोफोर आं बेखायनो बुंनो सानदों जे दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय बेफोरबायदि जायोबा मा जागोन नंगौना नङा बेखायनो आं बुंदों आरो ना माने बिदि दाजाथों सानदों आरो ना बेखायनो आं दिनै नोंथांमोननो जे मोनसे एडभाइस हरदों जे नोंथांमोननि जायगाफ्राव बेफोरबायदि जादोंबा नुदोंबा मोजाङै साबधान जायफ्रानाखि बे पार्टिफ्राव दङ साबधान था आरो ना नङाबा एसे माबा माबि जागोनलाय दावराव दावसि नङा बेनो आरो ना लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानबाय जे नोंथांमोना मोजाङै टेक केयार जेन'बा मोजाङै थाबानो जाबाय आरो ना लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो भिडिअ'खौ बुजियाखैबा माने आंनि खोन्थानायखौ बुजियाखैबा कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो ना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनगोन बाय बाय